हेल' बाबुमोन नोंसोर आंखौ बोराबदों नामा? माथो नोंसोरलाय आंनि भिडिअ'खौ नायथारले बोराबनो नाङा दे। आरो नै बाबुमोन आंखौ दिनै मारै नुदों आंनि दख'ना गाननाया? आंनि दख'नायानो गैथारा आबेरियानि बादि दावराइ मोख्रेब रेगे रेगां दख'ना मोसौ हाथाइ खाथा लागा आथा लागा मथा लागा मनालिसा पनालिसा गैथारा आंनि दख'नायानो बेखौनो गानसाबाय आङो। आंनि बेनो मोजाङाखौ नुखादों ने। ओमफ्राय नै आङो मोनसे डायलग होनायसै दे। आं एसामिसनि बुंगोन नोंसोरो बेखौ बर'नि एन्सार होनांगोन। 100 टाकार नामाय लुं 1000 टाकार बनाय लुं सै मालाटा में गलाय फिन्दी लुं माने मा दे नोंसोरो बेखौ बर'नि एन्सार हो दे। आरो दाखालिनिखौबो हायाखै नोंसोरो खिन्थु बेखौहाय नोंसोरो बिनि कुइसननि एन्सारखौ होथारनांगोन। आरो नै माय थाङो नोंसोरलाय आंनि भिडिअ'खौ नायजोबा माथिं जिराय आंनि भिडिअ'खौ नायजोबबासो थांनो मोनगोन दे। लास्ट खावलायनाय थाबाय आंनिफ्राय बयखौबो आंनि चेनेलनि भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम आरो कमेन्ट बादि आङो ताकि भिडिअ'खौ आपडेट खालामनो हानाय बादि आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो बेजों लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो ताकि भिडिअ'फ्रा जे आङो आपल'ड खालामनाय मिस जायै बादि बयखौबो बाय बाय। हेल' बाबुमोन नोंसोर आंखौ बोराबबाय नामा? आंनि भिडिअ'खौ नायथारा बोराबनो नाङा दे आंनि भिडिअ'खौ नाय दे। आरो नै बाबुमोन आंखौ दिनै मारै नुदों बे दख'ना गाननाया मोजां नुदों ने? मोजाङाखौ नुदोंहाय ने। आंनि आबेरियानि बादि दख'ना गैया दावराइ मोख्रेब मोसौ हाथाइ हाजो हाथाइ रेगे रेगां दख'ना मनालिसा पनालिसा खाथा लागा आथा लागा गैथारा आंनि बेखौनो गानसाबाय आङो बाबुमोन मोजाङाखौ नुखादों ने। आरो नै माय थाङो नोंसोरलाय आंनि भिडिअ'खौ नायजोबा माथिं जिराय आंनि भिडिअ'खौ नायजोबबासो थांनो मोनगोन। नोंसोर आंखौ बोराबबाय नामा? बोराबनो नाङा दे आंनि भिडिअ'खौ नाय दे।